मानो नों बिदि जाखो फिसा आयै फिसा मानो नों बेबादि जाखो नंगौ नैबे भिडिअनि नुथाया सासे बिमानि गावनि फिसानि दुखुआव गाबै गाबै बिमानि गोरबो गोसोआ गावस्रादों। मोजां मोनलायनायनि खाथियाव जोबथायाव हरखाब गावसोरनि जिउखौ फोजोबना लादों जरासे लाइमोना। नाथाय मिथिस'यै जिउ फोजोबना लानाय फिसानि रोहो रोहो दुखु दाहानि दावदाब जानानै थायो बिमानि गोरबो गोसोआ। थारैनो खांदोंमोन बादोंमोन फिसाखौ, बेनि उनाव जोबथायाव आंगो फिसानि खौरांखौ खोनानानै बिमानि गोरबो गोसोआ दुखुजों थेर बेथेर जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारिनि बरगाव 3 नं लोक्षिजरा गामियाव सानै लाइमोना फांसे बिफाङावनो दौलें लागायना जिउ फोजोबना लानाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। सुलुंनि बादिब्ला 10 थाखोआव फरायफुनाय फरायसा आरो 9 थाखोआव फरायफुनाय सासे फरायसुलिया थांनाय माखासे दाननिफ्रायनो मोजां मोनबोदोंमोन। नाथाय फैयै फैयै बिसोर सानैया मा जाहोननि थाखाय थैनायनि लामाखौ सायख'ना लाखो बेनि सायाव नखरा दुखुजों जोबोरै सोमोनांदों। नंगौ जाथायखौ फिसाया खालामलांबाय, नाथाय बिमा बिफायासो दायो दुखुखौ गोबाना लानांबाय। थारैनो बिसोर सानै लाइमोना मा जाहोनाव आसखान्दा खालामना लाखो बेनि सायाव सांग्रां जायो रायजो राजानि गोसोआव सोंथि सिखांदों। थारैनो बिसोर सानै लाइमोना मा जाहोनाव आसखान्दा खालामना लाखो बेनि सायाव सांग्रां रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि सिखांदों। फांसन नायनो थांनो होननानै बिमाखौ बुंबाय बियो। ओमफ्राय बेयावनो बिमाया होनबाय मानो थांनो मबाव थांनो मोना, खाथियाव जानायावनो बोरगावनो थाङाखै नोङो, फानबारि एफागोजानाव मानो थांनांगौ होननांगौ। बेनिफ्राय थांनो मोना नालाय बिमाया मैगं खानो थांबाय। ओमफ्राय दखानाव मेथाइ बिस्कुट जानो होननानै फैबाय बियो। फैनानै नैबे घटनाया जाफैनाय गैया आरो फानबारियाव बिहु जाखालि। एबार बे नायनो मोनबाय एबारसो उलुबारि हाइ स्कुलाव। दाथ' आं बोरै मिथिनो, आं कम्पानियावसो थायो। आं दाख्लैबावसो फैदों न'आवनो, फंबायनि हाबानि थाखायसो फैखादोंमोन आं फैनाया। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।